खुलुमबाय दिनैनि गिबि सारिनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। रुसआव थानाय आमेरिकानि गासैबो नोगोरारिफोरखौ रुस नागारनानै आमेरिकायाव थांफिननो खावलायदों आमेरिकानि प्रेसिडेन्ट जो बाइडेना। रासियायाव नांथानानै थानाय भारतारिफोरखौ लाबोनो थाखाय भारत सरकारा 4 मन्थ्रिखौ इउक्रेननि साखाथियाव थानाय हादरफोराव दैथायहरगोन। रासियाया इउक्रेनखौ गाग्लोबनायनि जाहोनाव हादर गेजेरारि बाजाराव थावनि बेसेनखौ बांनाय नुनो मोनदों। फेडारेशन इन्टारनेशनल दि फुटबल एसोसिएशन आरो यूनियन अफ यूरोपियान फेडारेशन फुटबल एसोसिएशनआ रासियानि इन्टारनेशनल गेलेगिरि हानजाखौ सासपेन्ड खालामबाय रासियाया इउक्रेनखौ गाग्लोबनायनि थाखाय। रासिया आरो इउक्रेन गंनैबो हादराव सोलिबाय थानाय दावहानि सायाव मैया बेलारुसआव सावरायलायदों। माधवी पुरी बासा दा सिकिउरिटिज एन्ड एक्सचेन्ज बोर्ड अफ इन्डिया सेबिनि गिबि आइजो मानसिगिरि महरै सायख'जाबाय। भारत सरकारा इउक्रेन आरो रासियानि दावहानि सायाव सावरायनो गोजौ थाखोनि 3थि खेब जथुम खुंनो थांखि लादों। दिनै 1 मार्च महाशिवरात्रि फुजा। दुलाराय भारत नाङै महाशिवरात्रि फुजाखौ फालिनाय नुनो मोन्दों। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवे बिफाना गं 8 रेलवे फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थांखि लादों। अल गुवाहाटी स्टुडेन्ट इउनियनआ रेलवे बिफाननि हाखौ गुबुन बायजोनि सुबुंनो होदों होननानै रेलवे बिफाननि बेरेखायै सोमावसारदों।